guys नै जोंना बिदा राजाया लोगोफोर गिबियावनो खुलुमबाय नोमबाजिरानिया दायो क'क्राझारनि हुलुमान दखानाव दङ मानो होनोब्ला नोमबाजिरानिया दिनै दतमा फारसे आगान सुरलांनो नागिरदों स' बेनि थाखायनो दिनै जाग्रा एसे लादों आरोना गोदै गोबाब लाबाय एसे स' नोंथांमोना आंनि भिडिअखौ गोसो दङब्ला नायलांबाय थादो दायो नोमबाजिरानिया गोदै गोबाब लाखांनायनि उनाव दतमा फारसे थांनो थाखाय आगान सुरबायानो नै नोंथांमोन नायदो थांगासिनो guys जों दा नै मा जायगायाव दंफैयो होमबा दतमा गोमो बिदियाव ओमफ्राय नै आयं सनिया जिरायगासिनो दंमोन आरामसे लोगोफोर ओमफ्राय नै बिहा लिसु फिथाइ हाननायाव मुखुब बिराद सिन्था बियो आंजों हाननो थिनजानानै माने बिदाङा हाननो गोसो गैयामोन खोमा आरोना गोसो दंखायो हानखायो जोंना बिदिया नैहाय बिदाया माबा हानबाबो एरजायासै लिसुआनो बेल' नै दाबो बुरजाखौनो हानो हाया लिसु हाननो नागिरदों नोंथांमोना नायलांनो हागोन आंनि लिसु हाननायखौ स' नायलांदो ये मिल गया ये देखो बांद्राय मोनाखैहाय लोगोफोर होमबाबो गोदैथार जि गोदै गोथाङावनो मिथिबायना आरो मोनबाथ' बिनिफ्राय साबसिन गोदै जाबावगोनसो नोंथांमोना जाखांबाय नामा बोथोरनि फिथाइखौ बोथोरावनो जानांगौ मिथिबाय गोलोमलायबायहाय लिसु हाननानै नै जाया बायदियैनो जि बुरजा जाबायहाय नै लोगोफोर जाख'नो हालाय लांलासो नै जा बुरजा हानखाबाय जोंना बिदाया अननानै मालाय थांनो गोसो गैलादांलै बिथाङा ओमफ्राय जानाय जादों मा जानाय जाबायना मा जाखो एसे हजम खालामदों नै फांखा जादों जोङो दा लोगोफोर ओमफ्राय बियो गोलांनानै दङ ओमफ्राय जोङो लिसु थफ्लाखौ नै बेयाव दोनदों लाबाय नायलाय जोंना बिमाया मा हरखो हाबाब होनबाय नोङो स' गाइस दायो जों न'आव थांफिनसै जों दतमायाव दंफैयोमोन दतमायाव आलासि जाफैदोंमोन ओमफ्राय जों न' फारसे आगान सुरलांफिनसै दायो जों थांनायखौबो ससे देखायबावगोन आरो नोंथांमोना नायलांबाय दा खांख्राइ नाखि खांख्राइ साम' गैया साम' खांख्राइ गामिनि लांफै नालाय बबे दैनिहाय मा बुस्थु नाथुर रुनाय नामा स' लोगोफोर खांख्राइया जामिनि होननाय गैयानो ओंखायनो जों लाबोआसै माने बे ओरैनो मिथियो खांख्राइया मा नाम दं आं मिथिनायाव जामिनिया गोथाव जायो आरोना जामिनिया गोथाव जायोनो ओमफ्राय दायो जोङो क'क्राझार मोनफैबाय क'क्राझार एक पवा दे जि गोथाव मोनो आं मुरिखौ लोगोफोर लाल सायाव होनानै जानो ब्लगार जानायखाय नायजोबोलै मानसिफ्रा माला बुजिया मोजां नङानो सेप्तासो ओंखायनो जों दस्रा दखानाव थांसै दे लोगोफोर नैबे दखानाव सोंहै नायनो दे दंना गैया र' माला बुजिया दियक माला बुजिया नाय जोंनि लोगोफोर माबायदि प्लास्टिक हरदों हलसेल नालाय कार्टुनावसो हरो नालाय मालाय ओंखायनो प्लास्टिक गैया आलासि जानो आयंनि न' माने आंनि आइनि बिब' देरसिननि न'आव आलासि जानो थांदोंमोन जोङो ओमफ्राय जों जेला फैनो ओंखारो होमबा अखा हाहां माहां बेबायदि जादोंमोन आरोना ओमफ्राय इसोरनि अननायाव जोङो अखाबो लोगो मोनबोआसै सान्दुंबो लोगो मोनबोआसै बिराद मोजां बार बारनाय लोगो मोनबोबाय आरोना सिउ सुदेम आराम बार बारनानै होदों बेबायदिनो जोङो लासै आराम फैनो हाबाय आरोना ओमफ्राय आयंआ आंनो अननानै माखासे मैगं थाइगं हरदों स' नोंथांमोना नायनो हागोन मैथा गोजा आरोना बियो जों बेखौ नाजों जानाय जासिगोन आरोना मैथा गोजाजों नाजों बिराद गोथाव मोनो नै बेजों लोगोसे मैथा बांगालबो हरदों मैथा बांगालखौ जों दाउजों जानाय जासिगोन ओमफ्राय बिनिफ्राय जोगोनारबो हरदों जोगोनारखौबो जोङो दाउ नङाबा अमाजों जानाय जासिगोन आरो फिथाइखौ नोंथांमोननो दिन्थिखादोंना लिसु फिथाइ हाननाय बिदिया हाननानै हरदों आरोना लिसुखौनो माने दाङाखैमोन आरोना ओमफ्राय दा आं थांनानै दांनाय जाबाय आरोना माथो खालामनो उफाय गैया माने आंबो गोबावजोंसो थांनाय नालाय ओमफ्राय फिथाइखौ नुबाय नालाय बोथोरनि फिथाइ नालाय लाबोनो लुबैनानै लाबोबाय आरो दाङाखैमोन थांनानै दांनाय जाबाय आरोना एसे मोनबावनांगौमोन आरोना थेवबाबो लाबोबाय उफाय गैया मालाथो थांनाय जाबावनो थांबाय जेला फिथाइखौ नुबाय जेला एसे लाबोबाय आरो
ओमफ्राय नै जोङो आलासि जाना फैनानै जाखां लोंखां थोरसि मानजिगासिनो दं आङो नायदो ओमफ्राय आं मा गानदों आखायाव जि मोजांखाना लोगोफोर हासबेन्डआ आंना जि अननानै बिहरनानै होबाय आंनो माने आंना आखाया एसे बोरैबा जांदोंमोन आरो सामफ्रामबो कन्टिनिउ थोरसि मानजिनानै ओमफ्राय बिहरनानै होबाय आरो ओमफ्राय थोरसि मानजिदों बायदिबो मोनखाया जेबो दै नांनायखौबो आन्दाज मोनखाया ओरैबायदि मोजां नांबायना बेखौ गानना मानजिनानै जि मोजाङै लोगोफोर नोंसोरबो बिहरनानै लानो हागोन आरो ना जाय जायहा आखाइखौ सेफटि लाखिनो लुबैयो नोंथांमोनहा बिहरनानै लानो हागोन खामानि मावदो नुबाय नुनायालाय मोजां ना प्रडाक्टआ जा मोजांथ' दा जेबो थोरसि सुदों बायदि मोनखाया लोगोफोर मोजां मोनथारो गेलेबाय थानो एसे सिख्लायै थाबाय थानांगौ नालाय आखाइफोरा बारा गाज्रि जानो नाङा नालाय बैसो जाथ'वाखै नालाय आङो ओंखायनो थाब बुरिगोन ना नङाबा आखाइफोरा थाब गाज्रि जागोन ना बिनि थाखायनो होफैदों आरो मोजांलै लोगो जेबो हाबला आंनाव साफुनबो हाबला दैबो सिला आरोना नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला लाइक कमेन्ट शेयार खालामनानै हो आरो साबस्क्राइब खालामनानै हो दायो आं भिडिअखौ बेयावनो दोनथ'नाय जासिगोन लोगोफोर बाय बाय